माग दाननि नैथि मंगलबार गोथार बाथौ सान। बर'नि गुदि बाथौ धोरोमनि दिनै गोथार सानखौ दुलाराय आसाम आरो हादरनि दाब दाब जायगाफोराव फालिदों। बेबायदिनो बाक्सा जिल्लानि सालबारि मुखुमानि बेन्दोङाव थानाय मायंपारा गामियावबो 31थि नैथि मंगलबारखौ बोसोरफ्रोमबो फालिनाय बायदियैनो देग्लायबो मेहेरगोनाङै गाजा गोमजायै फालिदों। खाम जथा सिफुं सेरजा लानानै मोसा मोसा बिमा मायनावखौ बरायनानै बाथौ थानसालिसिम लानानै थाङो। गोथार बाथौ सान फालिनायनि हाबाफारि बायदियै बाथौनि गोथार फिरफिलाखौ बिरहोनो मायंपारा बाथौ फोरबो खुंफुं आफादनि आफादगिरि पनिन्द्र बसुमतारिया बे समाव सालबारिनिफ्राय अनजय बसुमतारिनि एक्सक्लुसिभ खौरांखौ नायलांदों। दिनै नैथि मंगलबार गोथार बाथौ सान। दिनैनि समाव बर' हारिया बयबो दिनैहाय बाथौ फोरबोखौ मेहेरगोनाङै गाजा गोमजायै खुंफुंनाय बायदिनो थिग दिनै बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय मायंपारा गामियावबो मेहेरगोनाङै गाजा गोमजायै खुंफुंनायखौ जों नुनो मोननाय जादों। बे समाव बिमा मायनाव बरायनायखौ मोसा मोसा रंजा बाजा दिनैहाय खाम सिफुं जथा सेरजा बायदिसिना लानानै दिनैहाय बराय दिनै बाथौ थानसालिसिम लांनायखौ जों नुनो मोननाय जादों। दिनैनि समाव दुलाराय बाथौ गौथुमा दिनैनि हाबाफारिखौ बा नैथि मंगलबार दिनैनि गोथार बाथौ फोरबोखौ बर' हारिया दिनैहाय फालियो। बे समाव जोङो बिथांमोना दिनैहाय मायनाव बिमा मायनावखौ बरायनानै दिनैहाय थानसालिसिम लाना थांगोन। बे समाव जोङो माखासे खोथा मिथिनानै लागोन। बाथौनि आसारिनाव जोङो माखासे खोथा मिथिनानै लागोन। गिबियावनो बड'सा निउसनिसिम साबायखर थाबाय। दा जोंथ' बोसोरफ्रामबो फालियै दिनै नै 33थि बोसोर जाफैयो जोंनि मायंपारायाव बाथौ धोरोम सिबिबोनाया। आरो बे 33थि सिबिबोनायाव जोबोद मोजाङैनो सोलिबोदों। जोंहा जेबो हेंथा जाबोआखै। जोङो डिस्ट्रिक्टनिफ्राय आरम्भ खालामनानै दिनै आनसलिकनिफ्राय आरम्भ खालामनानै दिनै जों गामि वाइसै जों बेबायदिनो जों बोसोरफ्रामबो खुङै दिनै 33थि साना सफैबाय। आरो दिनै बे 33थि दिनाव जोबोद गाजा गोमजायै जोंनि रायजो राजाफ्रा बेयाव बाहागो लाफैदों आरो हेफाजाब होफैदों। दा जोंहा सिगां बुंनांगोन बेखौ जोङो सिगां फार्स्ट टाइम जोंहा गेलेमु आयदा जाना थांबाय। दा गेलेमु आयदानि जों बान्थाखौ दिनै मोनाबिलि समाव जोंहा हारिमु आयदानि गेजेरजों राननाय जागोन। दा दिनैनि बेलायाव फुंनिफ्रायनो जोंहा जोंनि नैबे जोंनि मण्डपाव एबा बाथौसालियाव जोङो गोथारै जोङो बेहाय थारनानै जोङो आइ आफामोननो बावना थिना होनायजों लोगोसे दिनै मोनसे आयदा जोंहा थायो माइनाव बरायनाय। बे माइनाव बरायनायखौ जोङो गामिनि सासे जोंनि बाथौ धोरोमखौ सिबिसुला बिथां लंकेश्वर बसुमतारी न'खरनिफ्राय जों गोसो गोथारै रायजो राजाया थांनानै खाम सिफुं सेरजा दामनानै गोसो गोथारै बरायना लाबोना जों दिनै नैबे जोंनि बाथौ थानसालियाव जिरायहोफैदों। बेनि उनावनो नैबे जोंहा बाथौ धोरोम महरै जोंनि बाथौ धोरोमनि ओंथिखौ फोरमायनो जोंहा मोनबा गाबनि जोंहा जिथु फिरफिला बे फिरफिलाखौ जोङो बिरहोबाय। दा फिरफिलायाव जोंहा मोनबा गाबाव जोंहा दङ। फिरफिलायाव जोंहा फार्स्ट से नाम्बारावनो जोंहा गोजा आरो बेनि सिङावनो जोंहा नखरां गाब, बेनि उनावहाय दङ जोंहा गुफुर गाब आरो बेनि उनावहाय दं जोंहा नैबे गोमो बोराय आरो लोगोसे लास्टआव दङ जोंहा नै बिलाइ सोमखोर गाबनि गाब। दा बे मोनबा गाबनि ओंथि दं गावबागाव। बे ओंथिफोरखौ आं सुंद'यै बुंलांनोसै। जाय हक जोंहा सिगां सेथि गाबनि जिथु गोजा गाब बे जाबाय सक्ति। जाय सान नङाबा जों थांनानै थानो हाया। जोंहा बे साननि गेजेरजों जों जोंनि सोलेराव जों सक्तिखौ मोननो हायो। जों मानसि जिबियावल' नङा, जिब जुन्थु गासै दं नालाय दंफां लाइफां गासैबो सानजोंनो सोरजिजानाय होनब्लाबो बुंद्रायनाय जाया। बेखायनो बिथां साननिगिरि सान राजाया आफा इसोरा बिथांखौनो होननानै साननाय बादि जायो। दा बेखायनो आं बेखौसो बुंनो नागिरदों जोंनि सोलेराव बिथांनिफ्राय जिथु मोनदों जों बेखौ मोननानैनो जोंनि गुरुफ्रा सानखौ जोङो आफा इसोर महरै सिबिनो फोरोंलांदों। बेखायनो जों सेथियाव बेखौ जोङो जोंनि कालार गोजा गाबजों जोङो रुजुनानै जिरायहोनानै दोननाय जादों। आरो लोगोसे सिंनिया जाबाय नखरां गाब। जाय नखरां
गाबखौ लानानै जोङो बेयाव मोनसे मा मोनदों बेनि तत्वखौ खौसेथि आरो फैलाव जोबोद गुवार आरो खौसेथि माने दंनाय माने पृथिबीर बुहुम नाङैनो खौसे बेयाव गुबुन गुबुन दैमा दैसा दंफां लाइफां जिब जन्थु एम्फौ एनला लोगोसे मानसि दुमसि गासै गुबुन गुबुन हारिनि दङब्लाबो बे जोंखौ मोनसे दुख्लिजों खोबनानै मा खालामना दोनदों खौसे खालामना दोनदों बे जाबाय खौसेथिनि नेरसोन लोगोसे बेनि उनावहाय जोंहा दङ बारजों रुजुदों जाय गुफुर गाबखौ बार नङाब्लाथ' जों थांनानै थानो हाखाया दा जायनि थाखाय जोङो नैबे हां बोनाय हगारनाय आंनि सावरायनायाव बाथ्रा बुंनायाव हां बोनाय हगारनाय बे सिस्टेमा सोलिगासिनो दं थिग बेबायदिनो जोङो बारनि गेजेरजों जोंनि सुबुं माहारिल' नङा गासै बुहुमाव दंनाय माने जिब जन्थु गासै दैमा दैसा दंफां लाइफां गासैबो एम्फौ एनला थांजोबनानै दं बारनि गेजेरजों माने जिउ महरै लोगोसे जोंहा बेनि उनाव दङ जोंहा नैबे बैसुमुथि सहायनो हाग्रा जाय बैसुमुथि नङाब्ला जों थांना थानाया माने बेयावसो गसंनानै जोङो मा नै जोंनि बा आं बुंनाय बाथ्राखौ आं बुंगासिनो दं दा बेयावनो गासै जिब जन्थु गासै दंनाय मानि जिबिफ्रा गसंनानै बा बेहायनो थाबायनानै बेहायनो एनबायनानै सोलिनो हायो आरो बे हायावनो आबाद मावनानै बे हायावनो दैमा दैसा बायदिसिना गासैखौबो बियो गोबाजोबनानै लाथुमनानै दिनै जोंनि बे पृथिबीखौ सोलिगासिनो दं गतिके जोङो बे हानि गेजेरजों जोङो बिमा माहारिखौबो रुजुनाय जादों जोंनि बिमा माहारिफ्रा थारमाने बे जोंनि बे पृथिबी बादि हा बादि बैसुमुथि बादि जानांगौ अब्लानिया जोंनि संसारा मोजां जायो होननानै बुंनाय बाथ्रा दं आरो नंगौबो सैथोबो दा बेनि उनावहाय जोंहा दङ लास्टआव मोनबायाव सोमखोर गाब जाय सोमखोर गाबखौ जों दैजों रुजुनाय जादों दै गैयाब्लासो रावबो जिब जुनारानो थांनानै थानो हाया गतिके जोंनि सोलेराव जों मेंहाबनाय देहाखौ गोजोनग्लाय होनो थाखाय जोंनो दै नांगौ जोङो जुदि गोबां गाहामना थानायाव जुदि थरथिंसे दै मोनलोङोब्ला जों बेसे गोजोननाय मोनो जों जुदि एखेबारे गरमजों गोलोम गुनानै खामानि मावग्लिनानै मेंनानै थायोब्ला जों जुदि दुगैयोब्ला गोजोननाय फैयो जोङो मेंनायनिफ्राय खारग'यो दसे समनि उनावनो जोंनाव गोदान बोलो फैफिनो बेबायदिनो जोंनि थाखाय दैया जोबोद गोनां आरो बे आं मोनबा गाबनि तत्वखौ बेखिनियावनो बेखेवना होबाय सुंद'यै दा जोंनि गामिया बेबायदिनो फारि फारि जोंनि बाथौ धोरोमखौ गासैबो फारसेनिफ्राय सिगांनिख्रुइ साबसिनै हामसिनै फालिबोगासिनो दं आरो मोजांसिन जाबोगासिनो दं हारिमु मोनाबिलि समाव माबाफोर हारिमु आयदाफोर लानाय जादों नामा हारिमु आयदा ओरैनो गथ' गथाय ओरैनो सिख्लासाफोर जोङो गुबुननि जेबो रावखौबो लाबोनाय जाया जोंनि गेजेरावनो जों रंजानानै बेनि गेजेरजों जोङो जोंनि थांनाय दिनाव माने गेलेमु आयदा गेलेनायनि बान्थाफोरखौ राननाय जागोन आर'ज हानजायाथ' नै सोलिसिगोनानो दसे उनाव जोङो नैबे बाथौ थानसालियाव आवरायनोसै जोंनि आवरायनाया जोबोब्ला जों दसे उनाव जों गामिनिनो आर'ज हानजाखौ जोङो बेहाय आर'ज खालामनो होनाय जागोन रायजो राजानो मा मेसेज हरगोन मा खावलायगोन रायजो राजाया बेनो जोंनि बाथौ सिबिनायनि थांखिया बेनो जोंनि गामिल' नङा जों गासै पृथिबीनि गासै सुबुंफोरखौनो जों मोनसे खौसेथि दहाय बुंनाय बादि नखराङा जेनै जोंखौ खौसे खालामना लाखिदों थिग बेबायदिनो गासैबो जेन खौसेथि थानो हायो आलो गोजोन थानो हायो आलो गोजोन संसार जालांनो हायो गावनि साननाय हास्थायनायखौ जेन जाफुंनो हायो बा आफा इसोरा जेन बयखौबो जिउ गोलाव खालामो बेखौ हांख्रायनानै आं बयखौबो मेसेज बयबो जेन गावजों गाव गोरोबलायनानै थायो नंगौ बिथाङानो जाबाय मायंपारा समाजनि बाथौ आसारि फनेन्द्र बसुमतारी बिथाङानो गुवारै माखासे खोथा फोरमायना होबाय मायंपारा समाजा दिनै मेहेर गोनाङै गाजा गोमजायै खुंफुंदों बे समाव दंफैयो आङो सालबारिनिफ्राय अनजय बसुमतारीनि खौरां